आरो जोङो खोनादों मैयानि सानसे सिगां इउपिपिएलनि सासे एमसिएलए खारबाय होनना जों खोनादों आरो फैबाय थानाय फेब्रुवारि दानाव इउपिपिएलनि एमसिएलएआनो थानाय नङा। खारै खारै सानैल' मानसि थालांगोन आरो चिफ आरो डिपुटि चिफ सानैल' मानसिया थालांगोन। इउपिपिएलनि गोबां एमसिएलए एमफ्रा खारनो थाखाय रेडि। इउपिपिएलआ दिनै लांदां जासिगोन आरो सानैल' मानसि थालांगोन इउपिपिएलआव। बे जाबाय चिफ माने डिपुटि चिफ बिथांमोन सानैल' थालांगोन। रायजो राजाथ' गैखाला इउपिपिएलजों आरो लोगोसे एमसिएलए एमफ्रा बयबो खारनो थाखाय रेडि। आरो बिथांमोन मोनथिगौ जे इउपिपिएल सरकारा जेबो मावनो हायैनि थाखाय फैबाय थानाय 2025 सनाव मालाबाबो बिथांमोना सरकार दानो हाला। कनफिडेन्स लस जाबाय। बिथांमोना कनफिडेन्स लस जानायनि थाखाय इउपिपिएल दोलोखौ नागारनानै माने बिपिएफ दोलावनो फैनो थाखाय बयबो रेडि जानानै दङ आरोखि। मेम्बारशिप ड्राइभआथ' जेबो गैया। माखासे जेबो बुजि मोनै जायफोरा माने मबाइल नाम्बारखौनो सेरनो रोङा बिथांमोन बायदिनोखौ मबाइलखौ बिनानै सेरलाबायनानै मोनसे अटिपि फैयो वान टाइम पासवर्ड। बे पासवर्डखौ लानानै बिथांमोना मेम्बारशिप जाबाय होननानै फोरमायबाय थादों आरो बेजों जेबो लाब जानाय नङा। भटार रायजोआ माने इलेक्सन खाथियावसो डिसिसन लायो सोरनो भट होगोन सोरनो भट होआ। 6 मास सिगां बोसोरसे सिगां 2 बोसोर सिगां मेम्बारशिप ड्राइभ खालामनायनि जेबो मुलाम्फा जाया होननानै सानदों। आरो भट थुग्रा मानसिफ्रा सप्तासे साननै सानथाम सिगाङावसो डिसिसन लायो जे भटखौहाय सोरनो होगोन आरो धौनि सायाव परिबेसनि सायाव सोनारनानैसो मानसिफ्रा भट थुयो आरोखि। सेनायनिथ' खोथा बुङाखै। दाख्लैबो आसामनि सासे गोख्रों मन्त्रि बिजेपिनि सिनियर लिडार रन्जित कुमार दास बिथाङा बुंलांदों जे लकेल पार्टिखौ लाफानानैसो सरकार दागोन। बिथांमोना सेनायनि खुनु माने खोथा बुङाखै। चिफ आरो डिपुटि चिफखौहाय मालाबाबो बिजेपिया लाया बे खोथाखौ बिथांमोना स्पष्ट बुंखादों। आरो जायखौ रायजोफोरा मेजरिटि भट होनानै बांसिन एमसिएलए देरहाहोनो हागोन बेबायदि लकेल पार्टिखौ लानानै आन्चलिक दलखौ लाफानानैसो बिटिसिखौ सरकार खुंगोन बे खोथाखौ बिथांमोना फोरमायदों आरोखि। दा बेनिखायनो आं सानदों बिथांमोना बिटिसिखौ थोंजोङै गावसोर सालायनायनि बा सिख'नायनि खुनु माने प्लेनिं गैया बिथांमोनाव।